खुलुमबाय दिनैनि एंखं स्टुडिअ'आव आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ राजीव ब्रह्म आरो प्रभात बसुमतारिया बिजेपिआव हाबबाय। राजीव ब्रह्म आरो प्रभात बसुमतारिया 40 लाख रां होनानै बिजेपिआव हाबदों। तामुलपुराव हाग्रानि मैदेरनि उदखार। आसामाव 1 थाखोनिफ्राय 8 थाखोनि फराफारिया गाबोननिफ्राय जागायफिनसिगोन। धुबुरीयाव ड्राग्स माफियानि सायाव पुलिसनि गुलि। असमिया रावजों लिरनाय पस्टारनि बेरेखायै बराकनि मोननै आफादा गोख्रों हेंथा होदों। चिरांनि एंकरबारि लोखि मन्दिराव मोसौ बेदर मोननायखौ लानानै दुंहाव थासारि। आसामाव थैनि बाना लाबोनो आइसिस आरो आल कायदानि हुमखि रायजोनाङै रेड एलार्ट। दानिया दङ आबुं रादाब। उफेरा बिसायख'थिनि सिगां हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि मोनसे गेदेर खहा। आरोबाव सानै बिपिएफ दैदेनगिरि आरो एमसिएलआ हाग्रामा महिलारिजों लोगो नागारबाय। उफेरा बिसायख'थिनि सिगां बिपिएफ दोलो नागारनाय सानै एमसिएलआ जादों क'क्राझार जिल्लानि 9 नं बनरगाव बियाबनि एमसिएलए आरो बिडिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा राजीव ब्रह्म आरो चिरां जिल्लानि 17 नं सुबाइझार बियाबनि एमसिएलए प्रभात बसुमतारि। मख'नो गोनांदि बिपिएफनि गागि एमसिएलए आरो बिडिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा राजीव ब्रह्म आरो प्रभात बसुमतारिया मैया गुवाहाटीआव थानाय बिजेपिनि गाहाय मावख'आव थांनानै रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलितानि नुजाथिनायाव बिजेपिआव उदाङै जयेन खालामदों। बेखौबो मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिजों अराय सम सिथाबना थानाय आरो हाग्रामानि आखि आखाइ होनना सिनायथि जानाय बिपिएफ दैदेनगिरि राजीव ब्रह्मआ मैया बिजेपिआव हाबहैनाय जाथाया बड'लेण्डआव बयखौबो सोमोनांहोदों। ओरैहाय सुबाइझारनि एमसिएलए प्रभात बसुमतारिया सिगाङाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव हाबबाय होननानै खौरां ओंखारदोंमोन। नाथाय उननि समाव प्रभात बसुमतारिया बिपिएफआवनो दं आरो बिपिएफ नागारा होननानै खेंफोरथि होदोंमोन। अदेबानि बिपिएफ दैदेनगिरि बिडिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा आरो एमसिएलएफोरा सासेनि उनाव सासे हाग्रामा महिलारिजों लोगो नागारलांनायखौ नोजोर होनानै बिपिएफ दोलोआ जोबस्रांलांनायनि लामा लाबाय नामा होनना सोंथि सिखांदों आरो सांग्रां सुबुंफोरा सावरायसोदों। राजीव ब्रह्म आरो प्रभात बसुमतारिखौ बिजेपिआ आजावना लानो नागिराखैमोन। नाथाय राजीव ब्रह्मआ 40 लाख रां होनानै बिजेपिआव हाबदों। राजीव ब्रह्म आरो प्रभातआ दोलो नागारनाया बिपिएफनि थाखाय गेदेर खहा, अब्लाबो बिपिएफ दोलोआ लोरबां जायाखै। बे बाथ्राखौ बुंदों बिडिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। बिडिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा आरो बनरगाव बियाबनि एमसिएलए राजीव ब्रह्म आरो सुबाइझार बियाबनि एमसिएलए प्रभात बसुमतारिया मैया बिजेपिआव हाबहैनाय जाथायखौ लानानै बड'लेण्डआव दुंहाव राजखान्थि सोलिगासिनो थानाय समावनो हाग्रामा महिलारिया दिनै खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बुंदों दि राजीव ब्रह्म आरो प्रभात बसुमतारिया बिजेपिआव हाबनाया गोदान बाथ्रा नङा। आंनि मिथिनायाव बिसोर बिजेपिआव हाबनो थाखाय 5-6 दान सिगांनिफ्रायनो नाजाबोदों आरो फोनांजाबबोदोंमोन। नाथाय बिजेपिआ आजावना लायाखैमोन। नाथाय बिजेपिनि दैदेनगिरिनि आखायाव राजीव ब्रह्मआ 40 लाख रां होनायाव बिजेपिआव लानो गोनां बाध्य जादों। बबेखानि राजीव ब्रह्मआ सोरनिफ्रायबा 1 लाख, सोरनिफ्रायबा 2 लाख, सोरनिफ्रायबा 5 लाख रां खांनानै मोननै खेस्तियाव 20 लाख राङै सोरबा सासे बिजेपि दैदेनगिरिनो होदों होननानै हाग्रामा महिलारिया गोख्रों अजद होदों। ओरैहाय राजीव ब्रह्मआ बिजेपिनो 60 लाख रां होदों होननानै बिजेपिनि मोनसे सुलुङाव मिथिहोदों होननानैबो हाग्रामा महिलारिया दाबि खालामदों। मख'नो गोनांदि बे समाव इउपिपिएल बिजेपिआ बिडिसिआव मोजां आरो जोबोर गोख्रों सोरखार सालायगासिनो दङ। रायजोआवबो बिजेपि इउपिपिएल आरो एजिपिनि सोरखारा मोजाङैनो सोलिगासिनो दङ होननानैबो हाग्रामा महिलारिया दिनै खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बुंदों। मख'नो गोनांदि बिपिएफ दैदेनगिरिफोरा सासेनि उनाव सासे दोलो नागारलांदोंब्लाबो बिपिएफ दोलोआ लोरबां जायाखै होननानै हाग्रामा महिलारिया मिनिस्लुदोंब्लाबो बिथांनि मोखाङाव जिंगा आरो गोथौ दुखु मोननायखौ रोखायै नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय तामुलपुराव सोलिगासिनो दङ हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहा। तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय कुमारिकाटा सेंग्रामारियाव थांनाय हरावबो हाग्रानि मैदेर फालोआ सिलिंखार खालामलांदों।
मिथिनो हानाय बादिब्ला जाहारनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेर फालोआ थांनाय हराव सिंग्रामारि गामिनि कमल सरेन, लखिराम सरेन, मोना मुर्मु आरो अनिल सरेन बै साब्रै सुबुंनि न'खरखौ न'-बां सिफायनानै थेर-बेथेर लान्दा-खान्दा खालामलांदों। बबेखानि जाथाय जानाय समावनो जायगानि सुबुंफोरा कुमारिकाटा हाग्रा बिफाननो खौरां हरनाय जादोंमोन, नाथाय हाग्रा बिफाननि सुबुंफोरा जाथायसालियाव फैयाखै होननानै गोख्रों अजद थिखांदों। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थाखाय गोलाव समनिफ्रायनो बन्द जानानै थानाय 1 थाखोनिफ्राय 8 थाखोसिम आरो 11 थाखोनि फराफारिया एबा क्लासआ गाबोननिफ्राय जागायफिनसिगोन। कर'ना भाइरासनि माखासे नेम-खान्थिनि गेजेरजों गाबोननिफ्राय रायजोनि गासैबो सोरखारि आरो बेसरकारि फरायसालिफोराव 1 थाखोनिफ्राय 8 थाखोसिम आरो 11 थाखोनि फराफारिया जागायसिगोन। बेनि थाखाय आसाम सोरखारा मोनसे जुनिया SOP एबा नेमखान्थि फोसावनाय जादों। सोरखारि गाइडलाइन बादियै 1 थाखोनिफ्राय 8 थाखोसिम थाखो रानै सप्तायाव सान 3 फराफारि एबा क्लास जागोन। बे खेबाव धुबुरीयाव ड्राग्स माफियानि सायाव पुलिसनि एनकाउन्टार। शनिबारखालि हराव धुबुरी पुलिसनि जेयाव नांनाय ड्राग्स माफिया राहुल प्रसादनि सायाव धुबुरी पुलिसआ गुलि गावदों। पुलिस थानानि सिङावनो जादों बे जाथाया। ड्राग्स माफिया राहुल प्रसादआ रबिबारखालि पुलिस थाना सिङावनो पुलिसखौ चेलेन्ज खालामदोंमोन। मिथिनो हानाय बादिब्ला ड्राग्स माफिया राहुल प्रसादआ थांनाय हराव पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखोमालांनो नाजानाय समावनो पुलिसआ गुलि गावो आरो बे जाथायाव राहुल प्रसादनि आथिंआव गुलि नाङो। राहुल प्रसादखौ दा धुबुरी देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ। बराक सेरफाङाव काछार जिल्लानि सिलचर रेल स्टेशन मोखाङाव असमिया रावजों आसाम सोरखारनि जल जीवन आसनिनि पस्टार होनायखौ बराकनि मोननै माहारियारि आफादफोरा गोख्रोङै हेंथा होदों। बराकनि बांला डेम'क्रेटिक फ्रन्ट आरो अल बेंगली युव छात्र परिषद बे मोननै हानजाया गोसोम खालिजों फुनलानानै बराके असमिया भाषा चलबेना बराके केवल बांला भाषा चलबे होननानै धरना होदों आरो आसाम सोरखारखौ सोंखारिदों आरो बराक सेरफाङाव माब्लाबाबो बांला रावनि अनगायै असमिया रावजों लिरनाय आरो फरायनायखौ आजावनाय जानाय नङा होननानै गोख्रोङै होसिख्रावदों। चिरां जिल्लानि धालिगाव थानानि बेंखनाव एंखरबारि गामिनि लोखि मन्दिराव मोसौ बेदर मोननायखौ लानानै आथिखालाव दुंहाव थासारि सोमजिदों। बे जाथायखौ लानानै मुसलमान एबा इस्लाम धोरोमारिफोरा गिखांनाय फैदों। जायगानि रायजो राजाया उनाव सुग्रोमनानै मिथिनो मोननाय बादिब्ला बै गामिनिनो बिश्वजित राय एबा कास मुंनि सासे सुबुङा बे मोसौ बेदरखौ दोनफैदोंमोन। अब्लासो थासारिया सुग्लायो। अब्लाबो नाथाय चिरां जिल्ला आमसुनि आफादगिरि नाजिर रहमाना खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि आथिखालाव चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिया बे जाथायनि सायाव नायबिजिरनाय होननानै दायनिगिरिखौ जाहाथे थोजासे साजा होयो बेखौ लुबैदों आरो दाबि खालामदों। मानो होनोब्ला बावैसो सिगाङाव बांलादेशआव धोरोमारि बिथिंखौ सोनारनानै माहारियारि दाङाबाजि जानानै थांबाय। बेबायदि थासारियाव हिन्दु धोरोमनि लखि मन्दिराव मोसौ बेदर दोनफैनानै हिन्दु मुस्लिमनि गेजेराव गोरोन्थि सानलायनानै माहारियारि दाङाबाजि जानोबो हागौमोन। चिरां जिल्लानि बे एंखरबारि ओनसोलाव दासिम हिन्दु आरो मुस्लिमनि गेजेराव बेबायदि एना-एनि थासारि फैफेराखै। दरं जिल्लानि सिपाझार थानानि बेंखन गुरुगथियाव जालांनाय जाथायखौ लानानै आइसिस आरो आल कायदा इस्लामिक थेवरिया हानजाया दुलाराय आसामाव थैनि बाना लाबोगोन होननानै हुमखि होदों। रेल स्टेशन, बास स्टेशन, सुबुंनि होंगो-दोंगो थावनि बैफोर जायगायाव बमा बेरफ्रु होनानै गोबां दाय गैजायै सुबुंनि जिउ खहा खालामनो हागौ होननानै आथिखालाव आसाम पुलिसआ रायजोनाङै रेड एलार्ट फोसावदों। मानो होनोब्ला आइसिस आरो आल कायदाफोरनि इसिङारि थांखि आरो लाइजामखौ पुलिसनि संगालिया बुथुमनो हादों। बेखायनो जाहाथे रावबो दाय गैजायै सुबुंफोरा बोलि जानाङा एबा रावनिबो जेबो खहा जाया बेखौ नोजोर होनानै पुलिसआ रेड एलार्ट फोसावदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन मंगलबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन मंगलबार 19 अक्ट'बर खालिनि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि गाबोननि बोथोरनि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 27 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 27 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 27 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 27 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।